खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि मागदाइगाव गामियाव थांनाय हराव हरखाबै अख्रां सानिफ्राय गंसे मोब्लिबारि मुवा गोग्लैयो। हरनि बुब्लियाव मागदाइगावआव माइ दुब्लियाव अख्रां सानिफ्राय इलेक्ट्रनिक आगजुआ गोग्लैनायखौ लाना ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजियो। गोजा सिगनेल जोंबाय थानाय बे इलेक्ट्रनिक आगजुआव मेड इन करिया लिरनाय दं। बे इलेक्ट्रनिक आगजुखौ नुनायाव रायजोफोरा गिखांनाय मोननानै साबकाता पुलिसनो खौरां हरो। उनाव साबकाता पुलिस थानानि मोनसे हानजाया थांनानै बे आगजुखौ बोखाङो आरो पुलिस थानायाव लाबोना नायबिजिरनायखौ जागायो। थांनाय हराव गवालपारा जिल्लानि आगियायाव गुलि गावलायनाय जाथाय। पुलिसनि गुलियाव सानै दाखाथिनि जिउ खहा जायो। थांनाय हरनि 10 रिंगायाव गवालपारा जिल्ला आगियानि 17 नं राजा लामायाव पुलिस आरो दाखाथिनि गेजेराव गिख्रंथाव गुलि गावलायनाय जाथाय सोमजियो। गवालपारानि एडिशनेल एसपि अनिता हाजरिकानि दैदेननाय पुलिसनि हानजाखौ थांखिनानै दाखाथिनि हानजाया गुलि गावो। लोगो लोगो पुलिसआ फिननाय होयो। जाउनाव पुलिसनि गुलियाव सानै दाखाथिनि जिउ खहा जायो। पुलिस आरो दाखाथिनि गेजेराव फ्राय 15 मिनिट गोबाव गुलि गावलायनाय जायो। पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाय सानै दाखाथिखौ उमार थापा आरो फरिदुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। बे गुलि गावलायनाय जाथायाव असि मनज कुमार दासआ गोब्राब जखम जायो। पुलिसआ बिसोरनिफ्राय गंसे कार बोखांनो हायो। उदालगुरि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बिसिया फिसायखौ मोजां मोननाय गुबुन हारिनि सेंग्राजों लोगो नांनानै बुथारनायनि सन्देह। बुथारनायाव लोब्बा थानाय सन्देहआव बिसि आरो गुबुन हारिनि सेंग्राखौ पुलिसआ हमो। उदालगुरि जिल्लानि कलाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सिंग्रिमारि गामियाव मुगैथाव जाथाय जायो। बुहुम बर' मुंनि सासे सुबुंखौ गावनि बिसि मृणाली बर' आरो सुजित पण्डित मुंनि सासे सेंग्राया बुथारनायनि सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बुहुम बर'नि बिसि मृणाली बर'आ सुजित पण्डित मुंनि सासे गुबुन हारिनि सेंग्राजों सिङारि सोमोन्दो लाखिबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैजोंनो लोगो नांनानै बुहुम बर'खौ बुथारदों होनना सन्देह खालामना कलाइगाव पुलिसआ गावसोरनि जिम्मायाव लाङो सानैखौबो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि गुरुफेलायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। सासे बर' आइजोनि आथिं साजोंनो ट्राक गारिया खारलांदों। बे जाथायाव बर' आइजोआ गोब्राब जखम जायो। गसाइगावनि 31 नं राजा लामानि गुरुफेला फाग्ला दालाङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। सोनाब बेंगल फारसेनिफ्राय आसाम फारसे फैबाय थानाय मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकआ सासे बर' आइजोखौ आथिं साजोंनो होख्रेबलाङो। बे बर' आइजोखौ कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कथालगुरि गामिनि प्रमिला रानि इसवारी होनना मिथिनो मोन्दों। ट्राकआ आइजोनि थोंनै आथिं साजोंनो खारलांनायाव गोब्राब जखम जानाङो आइजोआ। बे जाथायनि उनाव गुरुफेला पुलिसआ आइजोखौ कसुगावनि देहा फाहामसालियाव लाना थाङोब्लाबो गोब्राब जखम जानायनि थाखाय गोजौ एबा मोजां फाहामथायनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। जाब्रबथाय खालामनाय TN34U1497 नाम्बारनि ट्राकआ खारखोमायोब्लाबो गुरुफेला पुलिसआ होसो होसो हमनो हायो। फिन साथाम बर'नि फिसाया गेलेमु बिथिङाव ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय देशभक्ता तरुण राम फुकन इनड'र स्टेडियामाव 4 आरो 5 नभेम्बर खालाराव जालांनाय 5थि अल आसाम सेशन गाइसिट RYU काराटे चेम्पियनशिप 2023 आव चिरां जिल्ला बिजनी बलामगुरि काराटे एकाडेमीनिफ्राय ब्रिंखोल नार्जारिया सनानि मेडेल, अनिल बर'आ ब्रन्ज मेडेल आरो गोमसार नार्जारिया ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।